आरोबाव गामि हाबबावनांगौनि थाखाय रायजो राजानि गोसोआव जि मोनसे हास्थायनाय लुबैनाय बे कमिटमेन्टखौ दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार आसाम सरकारजों जुजिनानै नारसिननानै मावफुंनो थाखाय जों जेब्लायबो थियारि। आरो नैथि बाथ्राया जाहैबाय जे बे भालुकपुं ओनसोलखौ जौगाहोनायनि बेलायाव जोंनि हानि अधिकारनि बेलायाव जे गोलाव सम जोङो बन्सित जानानै दङमोन, स्पेसियेलि गोजाम सतिया समस्ति आरो गोदान नदुवार समस्ति बे बेलायाव जोङो गोबां जुजिबाय, गोबां सोमावसारबाय। जोङो मालाबा नांगोल जंगाल लानानैबो सोमावसारबाय, एफआरसि कमिटिनि, एबसुनि, ट्राइबेल संघनि। किन्तु बहाबा नङा बहाबा जोंनि गेजेराव मोनसे जि कनफ्लिक्ट, बे कनफ्लिक्टआ दङमोन। आरो जायनि बेलायाव जोङो जेब्लायबो बे खोथाखौनो सानोमोन जे बिनि जि एमएलए बिथाङा जोंखौ बादा होयो नामा, जोंनि फारसे बिथाङा हेंथा दं नामा। बै जे साननाय बे जे मोनसे कनफ्लिक्ट, एबसुआ जों बिथांजों गोबां खेब रायलायदों, किन्तु बिथाङाबो खोथा होदोंमोन, नाथाय बे खामानिया जाफुङाखैमोन। बहाबा नङा बहाबा बियो बादा जानानै दंमोन। किन्तु बिथाङा दिनै गोलाव समनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला कमिटिनि बे अपेन सेसनाव फैनानै गावनि खुगाजोंनो कमिटमेन्ट होदों। आरो अलरेडि 1100निबो बारा बे ओनसोलजों लोगोसे गुबुन गुबुन जायगानि जि एफआरसि लेन्ड एन्टाइटेलमेन्ट बा एफआरए एक्टनि आन्दाराव जि माने फरेस्ट राइट एन्टाइटेलमेन्ट बेखौ दिनै होनाय जादों। आरो आद्रा थानाय खामानिखौ बिथाङा मावनो होननानै रायजो राजानि सिगाङाव प्रतिश्रुति होदों। आरो लामा दालां बानायनायनिफ्राय लानानै इलेक्ट्रिफिकेसननिफ्राय लानानै स्कुलनि जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय लानानै बिथाङा बानायगोन होननानै जोंनो खोथा होदों। थारैनो दिनै गोलाव समनि उनाव रायजो राजानि जि धैर्य, रायजो राजानि जि माने जि नेनाय, बे फिथाइया दिनै थायनायनि लामायाव। आरो आङो एमएलए बिथांखौ गोलाव समनि उनाव जि मोनसे बिथाङा दिनै सानखांनानै बर' रायजो राजानि ट्राइबेलनि इन्टारेस्टनि थाखाय बिथाङा जे खामानि मावनो ओंखारदों, आं बरायदों। आरो बिथांनि कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावथों, बेखौनो जोङो हास्थायो आरो बिथांनो जों धन्यबादबो बावदों। सार, मेट्रिक हाइ सेकेन्डारि एग्जाम फैगासिनो दङ, बिनि दिथागिरि आरो गामिनि मेलेमजिबि बिथांमोना माबायदि जानांगौ? फैबाय थानाय 10 फेब्रुवारियाव मेट्रिकनि आनजाद आरो 11 तारिखनिफ्राय हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद। मोन्नैबो आनजादा साफा साफा फरायसानि थाखाय जिउनि बयनिख्रुइबो इम्पर्टेन्ट मोनसे खोन्दो, मोनसे स्टेप। 10 पास जायोबासो हायार इडुकेसननि लामाया गेवगोन आरो मोजां कलेजाव, मोजां इनस्टिटिउसनाव नों एडमिसन मोनगोन। उननि कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय नों गावखौनो प्रिपेयार खालामनो हागोन। 12नि आनजादा थाखो 12नि आर्ट्स, साइन्स, कमार्स जेराव फराया मानो, बियो आरोबाव बांसिन गोनांथार मोनसे जिउनि सोलोंथाइनि मोनसे सम। आरो बे 12नि गेजेरजोंनो नोंनि केरियार दानाय, नोंनि प्रफेशनेल जिखिनि केरियार बा नोङो कम्पिटिटिभ एग्जामाव नोङो गावखौ बेयाव बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। बेखायनो मोन्नैबो आनजादाव जायफोरा आनजाद लिरगोन, आं बयखौबो फरायसा फरायसुलिखौ गोसो होथाबनानै हार्डवर्क आरो खोब स्मार्टलि बिथांमोना जाहाथे खम समल'सै दा, बेखौ आनजादखौ होनो थाखाय रेडि जायो आरो गावनो प्रिपेयार जायो। गार्जेन बिथांमोनखौ आं खावलायगोन जे जाय न'खराव आनजाद होनो गोनां केन्डिडेट दङ, बयबो गार्जेना जाहाथे कनसियासलि गथ' गथायजों नांथाबनानै थायो, जोथोन लायो आरो बेनो अननाय आरो जिखिनि केयार होनांगौ। बेयाव बे नङा जे बहुद थाखा फैसा नांगौ, खारन बे मोननै आनजादनि थाखाय जोंनो बेबायदि गोबां खरसा पातिबो नाङा। खालि बिथांमोनखौ जोथोन लानांगौ, बिथांमोननि फरायनाय टाइम सिडिउलखौ केयार खालामबानो जों मोजां रिजाल्ट मोननो हागोन। गोजोन्थों।